गोसोआव दङ आंनाव दाबो ओंखामफोरालाय जाबायना जायाखै होरलां गांगा थफा साइ जाखांबाय जाखांनायालाय हाम्फे सना मा नोम्फानि सना साइस गैया बाइस गैयानो बोरायनो मैदेर फिसा साइस साला दा बुंनो आंखौ सना मुगसुयैनो हाबाब हाम्फे माखौ एफा रागा जोंखो नोंलाय हा बिसिखौलाय अननानै आङो बुंखागोन ना हाम्फे सना मा होन सेखा नों खुगाजोंल' मिसाखौनो अनफ्लागोन जेबो गैजा रोङा नों साला होरलां फाग्ला थगायसुलाबावसो आरो मानसियाबो सि मुगैनोसो ओंखारसोयो आं गांगा थफा साइस साला सोरनिथो फन फैखो माथो रिसिभ खालामासै जा उन्दुनो ओंखारदो आंखो दसे उन्दुहैनोसै आं हेलौ सोर जाखो आं सिनायाखिसै आंसो हाम्फे दहाय नाम्बार लाखिनाया नोंसो नामा थाग्रा बदिया औ आंसो हाम्फे मा खालामदों नोंलाय जिरायना दं आं हारसिंनो ओमफ्राय नोंहालाय माथो खालामदों सना आयु बाला सरिहाय मा बेथो जेबो नङा दे माबालै हाम्फे खोनादोंना नों खोनादों बुं लावथाय माबा बिलाय माबालै माबा हाम्फे है माबा जाबाय थाखोसै नोंहालाय बुंदो दे मा बाथ्रा है लाजि बांसिनबाबो होनना होनसैलां माबा हाम्फे आं नोंखौ माबानानै माबाबायमोनलै है लाजियोलां लावथाय मा जाखो बुंदो माबानानै माबानो जाबाय थाखोसैनो बुंदो बाल थाबैनो खोनासंनो लुबैनाया हाथारला आंहा माबालै हाम्फे आं नोंखौ आराम मोनबाय लावथाय मा बुंखो जि सानो सानथोंसै हाम्फेया गोसोनि खोथाखौ बुंगारनानैनो होबाय आं दाबा मा सानखो हाम्फेयाबा आयु प्रप'ज खालामनायानो दाननासो हरबाय आंथ' एक्सेप्ट खालामखागौमोन ना बिखौ र' आंनो फन हरफिननि माथो मबाइलसो थुबाय थाखो आं दहाय ओंखाम जानाय थोरसि लथायानो दाबो सुवाखै माथो फाफि बोराया मालायनि जाफुवा होननाय समाव फैनानै होलायबाय डिस्टार्ब मा थोरसि सुनो गावबागाव जानानै गावबागाव सुइथां मैदेर फिसा गांगा थफा साइस साला सुइथां नामा थोरसिया नोंजोंलाय बहाथो हानो दे आंनो सुहैनोसै बैसो गोरलै हिनजाव नागिरनानै साला जामब्रबायसो साला आङो बै गांगुलिखौबो साला एकदमबारे मा होनबावनो गांगुलिखौबो बैसोगोरा बैसो राग'बाय होननानै लाफ्लाङासै दा सैयासो खालामजाबाय बैसो गोरलै हिनजाव हाबा लानानै हारसिंनो आंलाय बेसेबां दुखुआव थाबाय थानो होरलाङाबो आंखौ गारनानै गुबुन बैसो गोरलै हिनजाव हाबा खालामबाय थेवब्लाबो मानो आङो होरलांखौ दाबो बावनो हायाखै आं मानो बिखौल' गोसोखांबाय थायो दासिमबो थेवब्लाबो आं खनसे कल खालामना नायनि होरलांनो आंखौ दिनैसो गोसोआव दङ आंनाव दाबो रोखा नोंनि महरा गोसोआव दङ बावाखै आं दाबो नोंनि रैसुमै रावजों रायज्लायनायफोरखौ
जोंहा गोदोनि लोगोजों गोदोनि बाथ्राफोरखौ गोसोखांनानै बेबायदिनो मेथाइ रोजाबलाबायनानै गोसोखांदोंमोन आरो बेखायनो जोङो रायलायहरदोंमोन फनाव। गोदोनि खोथाफोरखौ गोसोखांब्लानो गोदोनि लोगोजों फन रायज्लायबानो फनाव बिदि मेथाइ रोजाब देखायहरबाय थानोसै नोङा लासिंसिंनो। मानो इसे इसेयावनो रागा जोंबाय थायो नोंलाय हाम्फे? गोदोनि लोगोजों जोंहा इसे रायलायनानै दुखु सुखुनि खोथा रायलायबाय, मिनिलायबाय, रंजालायबाय, बेवहायनो नोंहा मानो इसे इसेयावनो रागा जोङो हाम्फे? रागा जोंनायसो नुदों नोंहा, रागा जोंनायसो नुदों। थोरसि सुनो थिननाया बेवहाय मबाइल रायलायफैबाय थादों। माबा सु थोरसिया, आंहा दसे उन्दुहैनोसै। लोगोफोर, भिडिअआ जोबथ'वाखै दै। आं भिडिअनि गेजेराव नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो खोथा होननानैसो हाबसननाय जाबाय लोगोफोर। गाज्रि दामोन। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला हानायमानि शेयार खालाम लोगोफोर, साबस्क्राइब खालाम आरो लाइक कमेन्ट खालामना गालां लोगोफोर। आरो नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादो लोगोफोर। थौदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। बे आदैयानोथ' माबोरै एफा बैसो गोरलै हिनजाव मोनबोखोलै? जोंफोरलाय माथो बैसो गोरलै नोङा बुरै हिनजावखौनो मोननो थाङा। बालन्दासो थाबाय थानांगौ जाखो। र' आंबो एबार जायखौ मोनो बेखौनो पटायखासिगोन। थांनि र' बेरायनो लामाथिं। टाउन सहर दखान बाजारफोराव फैबाबो माथो आंलाय रावबो सिख्लाफोरखौनो लोगो मोना, हिनजावफोरखौनो नुवा माथो आंलाय। गुड आइडिया साला। बे आदै होरलांनि हिनजावाथ' हाबा जादोंब्लाबो सिन्दुरबो लाखायालै। आरो माथो बुंदों बियो हाबा जादोंबाबो आदैजों जेबो सोमोन्दो गैया। होमबाथ' बियो बेजों जेबोआनो जायाखै। र' बिखौनो आं एसे खायदा बोराय बाहायनोसै। साला बिनि हिनजावखौ आं लाना खारना सारिगोन, नायबाय था। थांनि र' नै जैलाया थांगासिनो।